हेलौ लोगोफोर, दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअआव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर, दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एम फिल्म प्रडाक्शन बेनारनिफ्राय दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बड' अफिसियेल मिउजिक भिडिअ। स' जाय मिउजिक भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों बाबु बिमा। स' बे मिउजिक भिडिअआवनो गाहायै फावखौ खालामदों बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि आरो फाव खालामगिरि बिथां मिनिबाला नार्जारी आरो बर'नि बयजोंबो सिनायजानाय मुंदांखा फल्क आर्टिस्ट राजिब ब्रह्म आरो अबल नार्जारी, एसा नार्जारी, बिस्वजित नार्जारी। मेथाइखौ रोजाबदों लैथोमा, लोगोसे मिनिबाला नार्जारी। लिरिक्स टुनखौ होदों लैथो। स' आरो बे मिउजिक भिडिअनि डिअपि खालामदों नोजोर बर'। डाइरेक्सनखौ होदों सुबुर्ण बसुमतारी बिथाङानो। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडिअआ मैयानो रिलिज जानानै थांबाय। स' दासिमाव जुदि नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ सोरबाफोर नायालासिनो थादोंब्ला बयबो फिल्म प्रडाक्शन चेनेलाव बयबो बे बाबु बिमा मुंनि आबुं मोनसे अफिसियेल मिउजिक भिडिअखौ नायहैदो लोगोफोर। स' बे मिउजिक भिडिअआ जोबोद मोजां जादों दे। स' नोंथांमोनाथ' मिथिखायो बिथां राजिब ब्रह्म आरो मिनिबाला नार्जारीनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरा माबायदि जायो नोंथांमोना बयबो मिथिखायो। स' दासिमाव जुदि नोंथांमोना सोरबाफोर नायाखैब्ला बयबो फिल्म प्रडाक्शन चेनेलाव नायहैदो आरो बयबो सापर्ट खालामहैदो। स' आरो सोर सोर नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ नायखो आरो माबोरै मोनखो बयबो कमेन्ट सेक्सनाव लिरना हरदो माबोरै जादों। स' आंथ' जोबोद मोजां मोनखादों, मानोना बिथां राजिब ब्रह्मनि फाव खालामनाय मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोराथ' जोबोरैनो मोजां जाखायो। स' बे मिउजिक भिडिअआबो जोबोद मोजां जादों। स' नोंथांमोनाबो नायाखैब्ला बयबो नायहैदो आरो बयबो बे बिथांनि फिल्म प्रडाक्शन चेनेलखौ बयबो सापर्ट खालामनानै हैदो, जाहाथे बिथांमोना बेफोरबायदिनो गोदान गोदान मिउजिक भिडिअफोर लाबोबाय थानो हायो। स' लोगोफोर, लोगोसे आंनि दिनैनि दासिमनि भिडिअ आपडेटआ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय, जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान गोदान फैनो गोनां आरो बर' सावथुन आरो एलबामफोरनि भिडिअ आपडेटखौ थाबैनो मिथिग्रोनाय बायदि